खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 20 मे 2026 मायथाइ एबा 5 जेठ दान 1433 मायथाइ बुधबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना फोथायथि आरो गोदान मोनफुंनायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दैदेननाय रोंग'थिखौ खामानि थिलियाव बाख्नायनाय जागोन। गोदान खाबुफोरा नोंथांनि थाखाय जाफुंसारनायनि दरखं बेखेवगोन। फालांगियाव मुलाम्फा आरो गोसारनायनि मिजिं दं। रांखान्थियारि थाखोआ गोख्रों जागोन। नखराव गोजोननि आबहावा थागोन। नोंथांनि जिउनि लोगोरिनि हेफाजाबा नोंथांनि गोसोखौ बांहोगोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि गोसोआ खुसि आरो गोहोगोरा जागोन। दिनै नोंथांनि सानथांखिफोरा जाफुंसारै आवगायलांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 19 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनै रांखान्थियारि बिथिङाव मोजां फिथाइ मोनगोन। रां थिसननाय आरो दोनथुमनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा नखरनिफ्राय मदद आरो अननाय मोनगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिजों सोमोन्दोआ गोरोबलायनाय जागोन। खामानि थिलियाव मान सन्माना बांगोन। मोनसे गोदान जिराद बायनायनि जाथावना थायो। नोंथाङा गथ'फोरनिफ्राय गोजोननाय मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। गोसोआरि गोजोन थागोन। साना जौगानाय आरो गोजोननाय होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 26 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि बिबुंथि आरो मेलेमआ नोंथांखौ सिगांथिं दावगालांनायाव मदद होगोन। गोनांथार सोमोन्दोफोरनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा जागोन। नोंथांनि जिउ राहायाव गोदान खाबुफोर फैगोन। फरायसाफोरनि थाखाय समा साबजाथाव। रांखान्थियारि हालोदआ जौगागोन। नोंथाङा बिदा-फंबायनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गुसुं समनि दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि गोसोआ खुसि थागोन। नोंथाङा सोरजिलु हाबायाव जाफुंसार जागोन। साना रंजानायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 15 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। कर्क राशि। दिनै नखर आरो गोसोआरि सोमोन्दोआव गोदै थागोन। नोंथाङा बिमा-बिफानिफ्राय बोर मोनगोन। न'आव गोजोन आबहावा थागोन। रांखान्थियारि हालोदआ दिदोम थागोन। नोंसोर गावनि जिउनि लोगोरिजों मोजां सम बारहोगोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। सावस्रिया मोजां जागोन। गोसोआरि गोजोननाया थागोन। गोजाम साननायफोरनिफ्राय रैखा मोनगोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि गोहो आरो फोथायथिया बयखौबो गोहोम खोख्लैगोन। खामानि थिलियाव जाफुंसारनायनि खाबुफोर दं। गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा गोजोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि गोदान खाबुफोर ओंखारगोन। समाजारि मान सन्माना बांगोन। नोंथाङा लोगोफोर आरो नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। गोसोआ गोसो गुदुं जागोन। बे साना मान आरो जाफुंसारनाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि मावथांखि आरो नाजानाया जाफुंसारगोन। थाबथानाय खामानिया गोख्रैथि मोनगोन। रांखान्थियारि हालोदआ जौगागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव गोदान बिबानफोर मोननो हागौ। फरायसाफोरा जाफुंसार जागोन। सावस्रिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। नखरनि हेफाजाब होनाया सोलिबाय थागोन। रां बासायनायनि खाबुफोर ओंखारगोन। साना गोजोननाय आरो दावगानाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। तुला राशि। दिनै सोमोन्दोफोराव मोजां मोनज्लायनाय आरो समानथि थागोन।
जिउनि लोगोरिजों गोरोबलायनाया बांगोन। फालांगियारि बाहागोदारिया मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। आरिमुआरि रोंग'थिया जोंखांगोन। लोगोफोरजों रंजाथाव सम बारहोनाय जागोन। सावस्रिया मोजां जागोन। दावगानाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। साना खुसिजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 23 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। वृश्चिक राशि। दिनै जाफुंसारनाया गावजों गाव बोलो आरो थिरांथा लानायजों फैगोन। गोनांथार हाबाफोरा जाफुंगोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। बेरेखा हान्जानि सायाव देरहासारनाय जागोन। नखरनि हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। गोसोआ खुसि जागोन। साना जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। धनु राशि। दिनै खाफाला नोंथांनि फारसे थागोन। दावबायनाय, सोलोंथाइ आरो जिउ राहायाव जाफुंसार जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि मोजां खाबु मोनगोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोदै फैगोन। सावस्रिया मोजां थागोन। फोथायथि बांगोन। साना थुलुंगाखांनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 29 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। मकर राशि। दिनै खस्थ' आरो आब्रुथिया मोजां फिथाइ होगोन। खामानि थिलियाव मान सन्माना बांगोन। रांखान्थियारि सानथांखिफोरा जाफुंगोन। रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नखरनि हेफाजाब मोनगोन। थुलुंगा मोनगोन नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय। गोसोआरि समानथि थागोन। सावस्रिया मोजां जागोन। साना मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफालगोनां गाबा जादों चकलेट ब्राउन गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान सानस्रि आरो बिथांखिफोरा जाफुंसार जागोन। टेकनिकेल आरो सोरजिलु खामानिफोराव जौगागोन। बायजोआरि सोमोन्दोजों सोमोन्दो थानाय बाथ्राफोरा मुलाम्फा गोनां जानो हागौ। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। फोथायथि बांगोन। सावस्रिया मोजां जागोन। साना गोदान दिहुनथाइ आरो थुलुंगाजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 31 आरो खाफालगोनां गाबा जादों जामुन गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि गोसोआ गोख्रों जागोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन। नखराव अननाय आरो गोरोबलायनायखौ लाखिगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ राहायाव मोनसे गोदान दिथा मोनगोन। धोरोमारि दावबायनायनि खाबु मोननो हागौ। नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। साना गोजोन आरो गोजोननायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 16 आरो खाफालगोनां गाबा जादों लैथो गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।